रोजा रोजा गोजोननाय जासिहरबाय इसोरा गेदेर आशीर्बाद होथों मा जोंहा जंजाय थिन लाइ मन बर' फिल तान हेनिन कौशन होते ही नस तकिन kan jongzai chani kan missionary te tante rammi tante kan jongzai chin ani बेबायदिनो सिगांनिफ्रायनो आरो जेब्लानि समाव बेयावहाय इसोरनि फिसाफोर जाजेनदों बै समनिफ्रायनो बेबायदिनो आरज खालामबोगासिनो आरो बेबायदिनो इभान्जेलिस्टफोर मिशनारिफोर बेबायदिनो बिसोरनि थाखायबो बेबायदिनो आरज खालामै दावगाबोगासिनो Ini atakin hei kan rumah kan lom ani. बेबायदिनो आरज खालामनो मोनबाय नंगौयैनो दिनैहाय नुबाय बेफोरखौहाय हामबाय होनदों बेनिखायनो नोंनि अमना खेर हei गोजोन बप्ति चर्चा kan han jang te hi kan fan nei le so ani ke ni jang ho ni नोंसिनि बे थानायाव गोजोन बाप्तिस्ट चार्चआव फैनो मोननायखौ माने गावखौनो खाफाल गोनां होननानै लादों आरो इसोरो kan missionary tele कौशन होते hi an lo takin din lo dong sama बेबायदिनो जोंनि गोजाननिफ्राय फैनाय मिशनारिफोर आरो बेबायदिनो बे मण्डलिनि दैदेनगिरिफोर बेबायदिनो गोजोनै जोंखौ बरायनानै लानायनि थाखाय हामबाय होनदों